आथिखालाव फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ लानानै फोसावदिंनाय हाबाफारिया जागासिनो दङ। UPPL एबा जोंनि जे लोगो दल मोनथाम हान्जानि UPPL, BJP आरो AJP बे हान्जाया ज' जानानै जोंनि क'क्राझार लकसभायाव जयन्त बसुमतारीखौ देरहानांगौनि थाखाय बायदिसिना हाबाफारि लानानै रायजोनि गेजेरावबो जों हाबदों आरो जोंनि कर्मैफोरनि गेजेरावबो जों सरसाखौ खालामदों। दिनै नैबे सातिपुराव जों जोंनि 14 चिरांनि सिङाव थानाय जोंनि साफ्रोमबो जोंनि दलनि मावथिफोर बेखौ लानानै जोङो फाइनाल मोनसे टास्क खालामदों जे नैबे 7 तारिखआव जानो गोनां बिसायख'थियाव जोङो मा रोखोमै जों खामानि मावो दिनै बेनि सायावनो मोनसे माने मावथिफोरनि मोनसे सभा जादों। बेवहाय खोब मोजां बयबो प्राइमारिनिफ्राय फैदों, बयबो BCDC लेभेलनिफ्राय फैदों आरो जों रिपर्टबो लादों आरो रिपर्टआव खोब मोजां बिथांमोना रिपर्टखौ होदों। रायजो राजाफोरनि अननाया एबार बांसिनगोन, परिबेसाबो खोब मोजां, सान्थि फैबाय, खामानि मावनो लुबैदों बयबो, जौगानायनि हास्थायदों। बेखौ दिनैनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा दिनै मावगासिनो दङ। आसामनि गिबि मन्थ्रिनि अननाय दङ, भारतनि गाहाय मन्थ्रिनि अननाय दङ आरो बे अननायखौ जोङो फैबाय थानाय समावहाय मोनबावगोननि सार्थआव जों भारतनि गाहाय मन्थ्रिखौ आरोबाव खनसे थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि खालामनो थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं होननानै दिनै रायजो राजाफ्रा रंजानायजों भट होनो आवगायबोदों। बे थासारिखौसो दिनैनि थारिखआव जों नुनो मोनो। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।